जों दिनै अल बड' स्टुडेन्टस इउनियन दिल्लीनिफ्राय गासिबो इउनियन मेम्बार्सआ ज' जानानै माखासे जास्टिफिकेशन या क्लेरिफिकेशन होनो सानदों। मैया दाख्लै 4 जुलाइ 2020 आवहाय डिजल्भ जानानै दा डिजल्भ जानायनि खारनाव बिसोरो माखासे साब्रै साबा मानसिखौ लानानै हेल्प डेस्क खालामदों होननानै बे मोनसे इनफरमेशन होनो बेखौ खिन्थु जों अल बड' स्टुडेन्टस इउनियन दिनै गासिबो इउनियन मेम्बार्सआ फैनानै जों बुङो कि बे मोनसे मिसलिडिं जादों। मानो होनबा जोङो 2018 आव मोनसे इशु जादोंमोन जाय इशुनि उनावहाय बै बारग' अल बड' स्टुडेन्टस इउनियन नि प्रेसिडेन्ट प्रमद बर'आनो जोंखौ बुंदोंमोन कि इउनियन बडिखौ सोलायथ'वा जा इशुखौ रिजल्भ खालामनानै गाव होनदोंमोन बे इउनियन बडियानो सालायथ'गोन आनटिल गोदान मोनसे इउनियन बडि दायागौमानि जों बे जिनिसखौ लानानै दिनैसिम जोङो 2018 निफ्राय दिनैसिम जोङो अल बड' स्टुडेन्टस इउनियन दिल्लीखौ सालायबोगासिनो दंमोन। दा बेबायदि समावनो 4 जुलाइआव साडेनलि मोनसे नटिफिकेशन या प्रेस रिलिज मोनसे हगारदों जेराव बुंदों कि जेनेबा अल बड' स्टुडेन्टस इउनियना डिजल्भ जादों होननानै, खिन्थु बे नङा, जों गासिबो इउनियन मेम्बार्सफ्रा दंजोबो आरो जुदि बे डिजल्भ जादोंबा जों मालाबाबो सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय मोनसे स्टेटमेन्ट या अफिशियेल नटिफिकेशन मोनाखै। दा बे खारनाव जोङो बेखौ मोनसे डिमरेलाइजिं ओमफ्राय जोंखौ मोनसे डिसरिगार्ड खालामनाय होननानै साननानै लायो। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे इन्सिडेन्ट जाबावदों दाख्लै साडेनलि जों मोनसे अफिशियेल पेज सालायो अल बड' स्टुडेन्टस इउनियन दिल्ली होननानै फेसबुकआवहाय बेहाय जोङो गासिबो जोंनि आगोलनि एक्स प्रेसिडेन्ट आरो प्रेजेन्ट इउनियन मेम्बार्सफ्रा एडमिनजों ओमफ्राय बाहाय साडेनलि सासे मानसिया जोंखौ गासिखौबो रिमुभ खालामजोबदों बे एडमिननिफ्राय रिमुभ खालामनानै गाव गोसोबायदि सालायगासिनो दङ। जेखौ जोङो सानो जों एस ए बडि एस ए इउनियन बडि जों सानो बे मोनसे जोंनि इउनियन बडिनि कनस्टिटिउसन आरो मोनसे बडिखौ मोनसे जोंनि प्राइभेसि आरो रेसपेक्टखौ हाइजेक खालामनाय बायदि जोङो मोनदों आरो बेखायनो जों मोनसे बेनि थाखाय मोनसे जों बिराद दुखु फोरमायदों जे जों एस ए स्टुडेन्टस इउनियनखौ बेबायदि जे जोंखौ साडेनलि मा होननांगौ बिदिखौ जेनेबा डिजल्भ खालामदों होननानै इनफरमेशन होयो आरो बिसोर बुंदों 2018 निफ्रायनो डिजल्भ खालामदों होननानै, खिन्थु 2018 निफ्राय मालाबाबो डिजल्भ जायाखै। 2018 आव मोनसे इशु जादोंमोन जेराव गावसोर थांनानै बुंदों, जेराव आं एस ए प्रेसिडेन्ट आरो गासिबो आंनि इउनियन बडि मेम्बार्सफ्रानो होनदों कि जेनेबा जुदि नोंसोरो बे जोंनि खामानिखौ फसायाखैबा नोंसोर फैनानै इउनियन बडिखौ गोदान दाफै जोंनि प्रेजेन्सआव होननानै जों बुंदोंमोन। जों इभेन रिजाइन खालामनो थाखाय जोङो रिकुवेस्ट खालामदोंमोन, जों रिजाइन होजोबसै, जों रेजिगनेसन होजोबसै, ओमफ्राय नोंसोरो फैनानै होनबा गोदान बडिखौ दाफैदो होननानै बुंदोंमोन जोङो, खिन्थु बिसोरो 2018 निफ्राय दिनै 2020 सिम बिसोरो थाङाखै। ओमफ्राय साडेनलि साननै सिगां बिसोरो मोनसे डिजल्भनि मोनसे इशु होयो। बाहाय आंल' नङा गासिबो दिल्लीयाव थानाय गथ'फ्रानो मोनसे दुखु आरो मोनसे डिमरेलाइजिं मोनसे इन्सिडेन्ट होननानै जोङो साननानै लादों। गासिबो जोंनि सिनियर मेम्बार्सफ्राबो बुंहरदों आंखौ फनजों कि बेबायदि जानो नाङामोन, बेबायदि बुंनो नाङामोन होननानै। ओमफ्राय दा जों सानो कि जेनेबा अल दिल्लीयावहाय मोनसे बिराद मोनसे खस्थ', मबिलाइजेसना मोनसे खस्थ', मानो होनबा बयबो गथ'फ्रा गाव गावनि मोनसे थांखि लानानै थाङो दिल्लीयाव जे फरायनो। दा अचानकसे जानला मोनला मिटिं आरो प्रग्राम खालामनाया इजि नङा दिल्लीयावहाय। बयहाबो सोरहाबा एखमबा क्लास थायो, सोरहाबा परिखा थायो, सोरहाबा कनफारेन्स थायो। बे वे थेवबाबो आङो 2011 निफ्राय 2020 सिम थेवबाबो आंनि मोनसे इनिशियेटिभ लानानै आंल' नङा गासिबो दिल्लीयाव थानाय जाय बिराद कन्ट्रिबिउसन होगासिनो दं जोंनि सिनियरफोर। मानो होनबा जों अल बड' स्टुडेन्टस इउनियननि कनस्टिटिउसन आरो जा आइडियल्स बेखौ जोङो बिराद रेसपेक्ट खालामो। मानो होनबा जे जोंनि बर' हारिनि थाखाय बे मोनसे सिनस्रिमोन होननानै जोङो साननानै लायो आबसुआ अल बड' स्टुडेन्टस इउनियन। दा जों साडेनलि जोंनि बे इउनियनखौ बे जाय 10-15 बोसोरनिफ्रायनो सोलिगासिनो दं बेखौ थांनानै सोरबा कुइसन खालामहैयोबा जों बेखौ बिराद डिमरेलाइजिं मोनदों। आरो जुदि जोंनि गासिबो स्टुडेन्टसफ्रा बुंदों कि जेनेबा जुदि बिसोरो डिजल्भ खालामनो लुबैदोंबा गावसोर मोनसे अफिशियेल नटिफिकेशन होनानै गासिबो इउनियन मेम्बार्सनाव मोनसे लेटार हरनांगौमोन होननानै बुंदों। जेनेबा दिनै जों लेटार मोनाखै, आं एस ए प्रेसिडेन्ट जों मालाबाबो लेटार मोनाखै। आरो 2018 निफ्राय
2020 सिमबो बे इशुखौ रायखांना आं मेरला सेन्ट्रेल एबसुनि मानगोनां सोद्रोमाफोरजों आं रायज्लायहरदों आं बुंदों कि जोंनि स्टुडेन्टसफोरखौ बुजायफैदो आरो नोंसोर इउनियन बडि गोदान दानोबा दाफैदो होननानै खिन्थु बिसोर दाफैयाखै दा बेबायदि इन्सिडेन्ट बेबायदि प्रेस रिलिज बेबायदि स्टेटमेन्टआ जोंनि इउनिटि स्टुडेन्टसफोरनि इउनिटिखौ मोनसे सिफायनानै होनाय बायदि जादों दा बाहाय गोबां स्टुडेन्टसफ्रानो फासयनानै बुंदों कि जोङो अल बड' स्टुडेन्टस इउनियनाव जोङो थानो हानाय नंला मानो होनबा जाबायदि एक्युजेसन्स होदों बे जाहैबाय बिराद गाज्रि दा मानो होनबा बर्थमान मेरला खामानिबो सोलिगासिनो दं आरो बे 2018 निफ्राय जे बिसोर डिजल्भ जादों होनदों बे नङा बे डिजल्भ जायाखै जेराव जों रेजिगनेसननि खोथा बुंदोंमोन थेवबाबो बिसोर होनदों आंखौ बुजायहरदों सेन्ट्रेल एबसुनिनो गिदिर सोद्रोमाफ्रा बुंदों आंखौ कि डिजल्भ खालामथ'नाङा माइदां नोंनो सालायथ' होननानै बे हिसाबै जों मोनसे मरेल रेसपन्सिबिलिटि हिसाबै आं मेरला मिटिंस एटेन्ड खालामदों अल बड' स्टुडेन्टस इउनियनखौ रिप्रेजेन्ट खालामनानै जोंनि इउनियन मेम्बार्सफ्रा रिप्रेजेन्ट खालामदों जों डनार मिनिस्ट्रिखौबो मेला लोगो हमदों स्टुडेन्ट इशुसफोरखौ लानानै आरो माखासे स्टुडेन्ट इशु माखासे केसेसफोर रेज जानायावहाय जोङो हेल्प खालामदों खिन्थु जेनेबा दिनै साडेनलि बिदि कुइसन खालामजानायाव जों बिराद दुखु मोनदों आरो ओमफ्राय जुदि गोदान इउनियनखौ दानोबा जों एस ए इउनियन एन्टायर इउनियन बडियानो रिक्वेस्ट खालामो कि जेनेबा इउनियन बडिखौ दायोबा जोंनो इनफरमेसन होनानै गासिबो स्टुडेन्टसफोरनि प्रेजेन्सआव डेम'क्रेटिकेलि मोनसे गोदान इउनियन दानाया मोनसे मोजां जेनेबा बे मोजां जागोन आरो बेहाय जोंनि गासिबो दिल्लीनि गथ'फ्रा प्रेजेन्सआव थानांगोन आरो जों मिथिया जोंनोथ' बुंफेराखै नटिफिकेसन थानांगौ माखासे रुल्स एन्ड रेगुलेशन्स थायोना जेनेबा मोनसे पार्टिकुलार कनस्टिटिउसन या पार्टिकुलार बडिखौ डिजल्भ खालामा मोनसे नटिफिकेसन साप'ज आं प्रेसिडेन्ट आंनो मोनसे नटिफिकेसन हरनांगौमोन कि माइदां ओरैखौ डिजल्भ खालामबाय जोङो होननानै होनबा आं एक्सेप्ट खालामगोन खिन्थु जेबो नटिफिकेसन गैया रमिअ पि बसुमतारीजोंबो आं रायलायदों 2080 इशु जाखांनायनि उनाव आं रायलायदों खोनबाखौनो रायलायदों आं जेराव होनदों बियो माइदां ओहो नाङा गोदानखौ दाथ'वा जों सम मोनबा दाहैगोन होनदों खिन्थु सम मोनबा दाहैनायाव जों बिसोरो दिल्लीयाव मेरला बार थांदों जेराव आं आरो आंनि माखासे सिनियर मेम्बार्सफ्रा लोगो हमनानै बुंदों कि गोदान बडिखौ दादो आदामोन जुदि नोंसोर सानोबा होननानै नांथ'वा जों दानो हाथ'वा उनाव फैगोन होननानै 2 बोसोर जाबाय दा बिसोर होनदों COVID-19 नि थाखाय इउनियनखौ दानो हायाखै COVID-19आथ' 4 to 5 मान्थसल' जादों खिन्थु बे इशुआ 2018 आव जादों बे 2 बोसोराव होनबा मा खालामखो मानो दिनैसो साडेनलि मा मोनसे एजेन्डा मा मोनसे इशुखौ लानानै साडेनलि जोंखौ डिजल्भ खालामगोन जों लाकिलि जोङो बांसिन इउनियन मेम्बार्सआनो दिनै न'आव दंफैजोबो COVID-19 नि थाखाय आरो माखासे दिल्लीयाव दं बिसोरबो जुदि हायोबा बिसोर होनदों जोङो स्टेटमेन्टखौ हरगोन बे इशुआ जानो नाङामोन होननानै आरो बे इशुखौ मालाबाबो पलिटिकेल होननानै साननानै लानो नाङा मानो होनबा बे मोनसे स्टुडेन्ट इशु बे जाहैबाय दिल्लीनि इशु स्टुडेन्ट इशु अल बड' स्टुडेन्टस इउनियन दिल्लीनि इशु बेखौ पलिटिकेल होननानै साननानै लानो नाङा ओमफ्राय जानला मोनला गाज्रि नंखाय मिसलिडिं इनफरमेसनखौ मानसिफोरनो सार्कुलेट खालामोबा बे जोंनि थाखाय एस ए स्टुडेन्ट कमिउनिटिनि थाखाय बे डिमरालाइजिं जागोन आरो फिउचाराव जोङो मावनो गोसो जानाय नङा बेबायदि खालामबा কাজিয়াটো একো হোৱা নাই কাজিয়া হোৱা নাই মানে এনেকুৱা হৈছে এবাৰ মানে এজন দুইজনৰ মানে যোনে ইউনিয়নতো নাই ইহঁতৰ কথা লৈ পেলাই আমাক এটা মিটিং মাতিছিলে মিটিং মাতাতে আমি ফাৰ্ষ্ট অফ অল ইহঁতে কৈছে ফাৰ্ষ্ট 2-3 ৰিপ্ৰেজেণ্টেটিভ আহক আমি কথা পাতিম আমি গৈছোঁ মই আৰু মোৰ মোৰ ফ্ৰেণ্ড লিটাৰেৰী ছেক্ৰেটাৰী কৈছে ফাৰ্ষ্ট অফ অল আমাক ইমানে মানে কৰি দিছে মানে কি কয় গালি দিছে এইটো আমি ক'ব পাৰে কি কয় এইটো দুজন ছোৱালীক মাতি পেলাই ইমান বেয়াকৈ গালি দিছে সেইটো এটা কুৱেশ্যনেবল কথা আজি যে মই চুপ থাকিছে এইটো নহয় আজি মই ক'ম যদি সেইটো হয় আমাক মই ইমান ষ্ট্ৰং ছোৱালী পেলাই ফাৰ্ষ্ট টাইম ইন মাই লাইফ মই মিটিঙত কান্দিছোঁ ইহঁতৰ মানে এটলিষ্ট 7-8% আছিলে মই নামটো এতিয়া নল'ম কিন্তু ল'ব বাধ্য হ'লে মই ল'ম কিন্তু ইহঁতে মোক কান্দি আছে উইটনেছ আছে মোৰ ফ্ৰেণ্ড ইহঁত মানে মই কান্দি পেলাই ফাৰ্ষ্ট টাইম লাইফত কোনোবা ল'ৰা এৰকম 7-8জন জমা হৈ পেলাই মোক গালি দিছে তাৰপিছত মই গালি দিয়াৰ পিছত মোৰ এণ্টায়াৰ ইউনিয়নটো আহিলে তাৰপিছত আপচুৰ প্ৰেচিডেণ্ট প্ৰমোদ বড়োৱে আহিছে সিহঁতে বুজাইছে আৰু এইটো হ'ল ইছ্যু আমাৰ ছাইডৰ পৰা ভুল হ'ল যেনে এনে একজিশ্যনছ দিছে বুলি তেতিয়া ইহঁতে কৈছে ডিজল্ভ কৰিব নালাগে আমি তাৰ ওচৰত কৈছিলে প্ৰমোদ বড়োৰ ওচৰত কি আমি ৰিজাইন কৰিম এজ এ ইউনিয়ন কৈছে ৰিজাইন কৰিব নালাগে ষ্টুডেণ্ট ইছ্যুত এনেকুৱা হৈয়ে থাকে আপুনি চলাই থাকক ইউনিয়নটো আনটিল নিউ বডি ইজ ফৰ্মড কিন্তু ইহঁতে আজিলৈকে আমি তাৰ
কোৱাৰ পিছত আমি এজ এ মৰেল ৰেছপনচিবিলিটি কিন্তু নতুন ইউনিয়নটো ফৰ্ম হোৱা নাই নতুন ইউনিয়নটো ফৰ্ম হোৱাৰ তাৰ কাৰণে আমি এজ এ মৰেল ৰেছপনচিবিলিটি ইউনিয়নটো চলাই আছে চবে ইউনিয়ন এজ এ ইউনিয়ন আমি চলাই আছে তাৰপিছত আমি 2018 পৰা 2020 নট অনলি মি এণ্টায়াৰ ইউনিয়ন মেম্বাৰ্ছৰ আৰু বহুত ছিনিয়ৰ মেম্বাৰ্ছ আছে আমাৰ এডভাইজাৰসকলে সিহঁতে কল কৰিছে মই চবকে লগত কথা পাতিছোঁ চেণ্ট্ৰেল ইউনিয়নক মই বাৰ কৈছোঁ কি এবাৰ প্ৰমোদ বড়োকো মই লগ কৰিছোঁ এবাৰ জন্তৰ মন্তৰত কৈছোঁ কি ইউনিয়ন বডি এনেকুৱা হৈছিলে ছাৰ আপুনি কেতিয়া আহি পেলাই নতুন ইউনিয়নটো কৰিব বুলি নহয় এতিয়া থাকক পিছত কৰা নাই ঠিক আছে মই ভাবিছোঁ এইটো হৈছে তাৰপিছত আমি কৈছোঁ তেতিয়াও আমি মৰেল ৰেছপনচিবিলিটি হিচাপে চলি আছে আৰু ছাডেনলি 2-3 দিনৰ আগত এই কালি হেৰি কৈছে কি ডিজলভ হৈছে বুলি